गासैबो रायजो राजाफोरा गोजोनपुर न'खरनिनो सानै न'खरसेनो जोङो दिनै बिफांखौ न'खरनो जोङो बोजोननाय जाबाय गोदान बोसोरनि जोंनि बे बोरमाखौ बिथांनो होबाय बिथांनिफ्रायबो जों लाबाय बेनिखायनो जों देग्लाय बिथांनि न'खरनि आलो गोजोन आरो बैसागोनि बयनिबो बोरमा गिदिरसिनाव जोङो बेनि लानो हानाय बायदि जोङो दिनै बेखौनो बोरमा खानाय जाबाय जय बैसागु बोथोरनि जय दे आगम लादो दे सान्दुंबो दंना अखाबो हाया दोमैलु मानोसे मोजां देखायनि बैसागुआ मानोसे मोजां देग्लायनि बैसागुआ साननै थाबाय सानथाम थाबायाव बैसागु बोथोर नांलाय साननै थाबाय सानथाम थाबाय
ayo बैसागु बोसोर गोदान बैसागु बोसोर गोदान बैसागु बोसोर गोदान बैसागु बोसोर गोदान खुलुमनाय जासिबाय